गिबि गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासिखौबो नोंथांमोनखौ आंसिम फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामालासिनो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव बाथ्रा सावरायनो होननानै लानानै फैदों, जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन आं बेखौ आसा थियो। मानो होननानै बुङोब्ला दासान्दि जितु जोंनि बर' अडियेन्सफोरखौ माखासे लानानै आं बाथ्रा सावरायनो थांगासिनो दं आरो बिदिबाना जे आथिखालाव जोङो दासान्दि ओरैबायदि माखासे मानसिफोरखौ नुनो मोनो, मानसिफोर भिउअर्सफोरखौ होननानै बुंदों, जितु बर' भिउअर्सफोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि मानसिफोर दङ जायफोरखौ आं आदौ होननानै बुङो आरो मिथिबाना बिथांमोना जितु मेम्स खालामनाय एनिफ्राय रोस्ट भिडिअ खालामनाय बेफोरनि डिफरेन्सखौनो बुजिया। बिथांमोना जेब्लायबो रियेलिस्टिक सानो, नंथारगौ साननानै जिनिसखौ बिराद पार्सनेल लायो आरो दै। थ' बिनि गेजेराव आं मोननैसो नोंथांमोनखौ बाथ्रा फोरमायनो थांगासिनो दं आरो जितु नोंथांमोना मोजां मोनोबाथाय बेखौ नायलां। मानो होननानै बुङोब्ला जितु जों साफ्रोमबो जितु ससियेल मिडियायाव जायफोरा खामानि मावदों एज ए कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोना कन्टेन्टनि मुङाव माखासे भिडिअसफोरखौ बिराद सोरबा कमेडि लाइनाव बानायगोन नङा होमबा, सोरबा रस्ट खालामगोन, सोरबा मेम्स खालामगोन, बैफोर बुस्थुखौ लानानै बिराद सिरियास लायो, एनिफ्राय पार्सनेल लानानै मानसिफोरखौ गाज्रि मोननाय हुदाया दं आरो दै। थ' बेफोरखौ बिथांमोना बुजिया। बिथांमोना बेफोर गासिबो जाबाय मोनसे कन्टेन्टनि बाहागो नङा होमबा। बैफोर बुस्थुखौ बुजियालासिनो बिथांमोना सिरियास लानानै सोरखौबा गाज्रि नोजोरजों नायो आरो गाज्रि रोखोमै साननानै थायो आरो गोसोआव मिथिबायना। खिन्थु बिथांमोननि साननाय हनाया एसे एडभान्स लेभेलाव थानांगौ आरो मिथिबायना। बेफोर मानो होननानै बुङोब्ला बेफोर गासिबो जास्ट कन्टेन्टनि मोनसे बाहागोल' नङा होमबा। थिग बेनि सायाव नोंथांमोनखौ आं एसे सुंद'यैनो बाथ्रा फोरमायनो होननानै जितु दिनै आंनि बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। माबोरै होननानै बुङोब्ला जितु दाख्लै बावै आं भिडिअ हगारनाय मिथिबाय, आं सोरनि सायाव भिडिअ हगारदों आं बेखौ बुंला मिथिबाय, आरो दा बिनि मुं लाबाबो दा मानसिफोरा एकदम गाज्रि मोनलायगोन, बेनिखायनो आं नामखौबो लाला। जायफोरा हमनो हायाखै जास्ट नोंथांमोना साननै सिगांनि बा सानसे सिगांनि भिडिअखौ आंनि नायहै, आं बेयाव लागातार मोननैसो भिडिअ हगारना होदोंमोन सोरबा सासे बिथांनि सायाव आरो दै मिथिबायना। थ' बिनि सायाव भिडिअ हगारनायखौ खायफा आंखौ ओरैबायदि पार्सनेलि गाज्रि मोनबाय। आं सानबाय मा फाग्ला मानसि माबायदि बिसोरनि साननाय हनायखौ आं बुजिनानै मोनो आरो दै। जों सासे एज ए कन्टेन्ट क्रिएटर जों कन्टेन्ट बानायो, भिडिअ खालामो नङा होमबा। थिग बेफोरबायदि माबायाव इन्टेनसनाव बानायो आरो दै। खिन्थु बिथांमोना मा साननानै ओरैबायदि माखासे गोसोआव लायो आं बे बुस्थुखौ बुजिनानै मोनो आरो जिहेतु बेनि बेलायाव आं गावखौल' होननानै बुङा, जिहेतु जाय बिथांमोना भिडिअस बानायो बिथांमोनाबो जास्ट कन्टेन्टनि मुङावल' बेफोरखौ बानायो। थ' बेखौ एसेबां सिरियास लानानै सोरखौबा गाज्रि मोननाय रावखौ आं एसे दुखु मोनदों आरो बे बुस्थुखौ आं एसे रियेलाइज खालामबाय गावखौनो बुजिबायना। ओरैबायदि मोनसे पार्सनेल एटेक खालामो मिथिबायना। द्याट मिन्स नट उइथ फिजिकेलि बाट थ्रु कमेन्ट सामथिं लाइक द्याट बिराद खातरा आरो मिथिबायना। बे बुस्थुखौ आं रियेलाइज खालामबाय आरो दै। थ' बेनिखायनो आं बै नोंथांमोनखौ बुंगोन जे बेफोरो मोनसे गासिबो कन्टेन्टनि बाहागोल', दिस आर जास्ट a part of content, so that is why I think you do not need to take it seriously.